जलायलायनानैसो बियो जोंनिया guys, men bora bayi nintang boy kuang ni bagian video. Wasa kalau nintang boy mujang itu ngarana. Rasanya video furkan bara egarna hana jaya kerna. Tamani kaman yau besto. Tapi biau bu dublio ali ke bayi tanang dengarna. Dubli ni kaman ni kemalai santrabu mari ke bayi tanang video kerna. Ikannya isang ke bayi tanang jaya kerna video ke. Boring nang na mencikin lai bayi tanang video ke ni lah. Kecil abu jangan share na. Kecil jabalah dah sopnya funusi gainisi dubliya tiga kabayane dah na dubliya. Beberapa jalan dongar na dah dosi dubliya kaman ifra. Nintang mana nailang bayi taban jawab video ke dengan gami abu ma badi ustaz na tengah nintang mana dintinar na. Beda ilang beter munsun beter jaga price babu selai kuri baca yar na. Nintang mana nailang dah nintang dintilangkan tinggal nyawa dah dosi ma ustaz na dongar na. Dubliau jeng habi di jabai ada makasih gugunnya mau beri jana dong. Nah lambat hari ini teman-teman ulang benar nah. Tuh. Ikal habu, layang mun habu, jabai anin dar nah. Dublia ali kujubai bisrabu. दैज्लां बोथोर जोमैया नै माबायदि जादों नै दाउफ्रा बानानै दुब्लिफ्राव खोथिया फुजेनबाय नै माइ गायसिगोन जों गामियाव फार्स्ट जागोन बिस्रानो लागाव दुब्लिफ्रा मारै जाखो दिनै नायदो आरोना नै बेयाव गायाबाय बेयावसो गायगोन ओइ नुहुरनायाव एलबारा फुनो लुगैदों खोथिया जागाय जेनलांबाय नायलांबाय थादो गाइसमोन लामाफ्रा माबायदि हाग्रा गुदु जाना थाजोबदों नै जोमैयाबो माबायदि जाखादों नै डेन्जार वाव नायसो वाव नादा दे जों एलबान्दानो फैदों आरोना kami keren file jengel bandang nih बेयाव दै थांग्रा जाम्फै दं आरो ना गामि गेजेराव फिसानो लामाथिंनि गामिफ्रा बेफोरथि दुब्लि बारि गोजा नालाबाय थानो मा थांनो Bye. Hey, Rodai Mahajan. यार ना देग्लाय दुब्लिफोरा बहुत लेट जादों जोंनिथिं थारमाने दै अखा गैयिनि थाखायनो बैफोरथिंबो नै दुब्लिफोरा एखुथुबो दङ नालाय गय बारिफोरा नै बेयावबो साहा लोंग्रा ओइ जेक बेयावहा फुटबल फिल्ड आरो ना नायलांबाय थादो नै बिथिंबो दुब्लि गोजा आरो ना दुब्लिफ्रा जेबोआनो जायाखै दाबो जों गामिनिया नै माबायदि खामानि मावगासिनो मानसिफ्रा दुब्लिफ्राव हनै खोथियाफ्रा नायलांबाय थादो आरो ना नोंथांमोना माबायदि नै दै लाबोनायफ्रा माबायदि नुदों नोंथांमोना जों गामिखौ ना बेबादि आरो ना हाजो खाथि नांजाबनाय जों गामिया नै नायलांबाय था नोंथांमोना नुबाबो
Nih, दुब्लिफ्रा जेबोआनो जायाखै आरोना देग्लाय जोंनिथिं मा जाबावगोन माइ गायनाया डेन्जार मा देबर बेबादि आरोना जों गामिया नै लामाया बेयाव जोबथा फैबायानो हाजोबो मोनफैबाय नुबाय दा नोंथांमोना बरियानो नै दंबावो दंनायालाय बिथिं हाजोथिं आरोना हाजो खाथिथार नै बेयाव गयफोरखौ बादि गायना दोनदों बरियानो गय बारि गायना दोनबाय बेयाव रैखाथि मोनो न'फ्रा बेबादि आरोना जों गामिया नोंथांमोना नुबाय जानांगौ आरोना माबायदि अबस्था दायो गया बे देग्लायसो गायनाय गोदान नै सारिसे बरियानो दैया बेयावनो दंखायो नै स्राय स्राय बोहैलांदों दैया ओरै बेफोरखौनो दुगैनाय माइ गायनाय आरोना ओमफ्राय बैफोरबायदि जिङाव नै मटर बहायना दोनदों बे दंग' जिङावनो सिङावहा दै मोनो आरोना खाथियाव दंग' खाथियावबा बेखायनो बिदि खालामदों औ दे हाजोथिं बोथोरा माबायदि जाबोदों नायलाय डेन्जार बेलेगना बोथोरा खाटारनाक नुखादों वाव जास्ट वाव होनदो नै मोसौफ्रा माबायदि गाजाखाना ओइ बे जाबाय जों गामिनि न'खरसे न' आरोना साहा हाजो खाथियाव आं बेरायनो फैदों नै गयफ्रा बोरै जादों थाइजेनबायानो आरोना नै आखाइजोंनो मोनहायो नै थाइजेनबाय नोंथांमोननिथिंनो नै थाइजेनबाय गया फिथाइया ना आरो बेफोरबो थाइबाय नै ओइथिंबो बारि मालिकआ साफा खालामगासिनो नै मेचिनजों ओइ एन्टनिया माबा जावदोंनो ड्रेन आदैयाव बारा इथिं नै मेचिनजों लागावगासिनो बारि साफा खालामनाया लागाव गयफ्राबो मोजां जाजेननोसै नै फिथाइ थाइजोबफ्रामबायानो आरोना गयफ्राबो बेफोरथिंबो नै लागाव जों न'थिं थांफाफिनसै आरोना दा दे हाजो थांसै नायनांगौ थांफिनसै न'थिं Alright guys, दैज्लां बोथोर बरियानो दुब्लिफ्रा गोरान गोरान गोनजासो माइखौनो गायनो हायाखै नै दासिमबो जेबोआनो जायाखै जेबोआनो जायाखै आरोना दाबो दुब्लिफ्रा माबायदि जाना थाजोबदों गोरान गोरान ओइथिं मावग्राफ्रा मावलायलायबाय थादों नै दुब्लियाव खामानि मावग्राफ्रा ओइथिंबो बिदिनो जासिगोन आरो लासैनो मावनांसिगोन उपाय गैया माथो खालामनो ना बोथोरजों लोगोसे मिलायना गोरोबनानै मावनांसिगोन बारा मारै